गिबियावनो गासै बर' रायजो राजानिसिम आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय थाबाय। लोगोसेनो जोंनि बर' रायजो राजानि जेसेबां इउटिउबारफोर आं मोनसे खावलायगोन दै सिगाङावनो जोंनि आलफ्रेड ट्रेभेलिं आलफ्रेड बिथाङा भियेटनामाव थांनानै दङ। नोंथांमोना आं खावलायगोन बिथांनि चेनेलखौ फल' खालाम आरो शेयार खालाम। अन्नानै आंनि मोनसे खावलायनाय बिथाङा दिनै मोजां सिनारि मोजां जायगा खोन्थादों। आं बिनि चेनेलखौ आं नायजोबो। ओमफ्राय बिनि माबाखौ नायनानै बिराद मोजां मोनो आरोखि। आं जिबनाव मोनसे हादोराव थांगोन आं थैयाब्ला बेखौ साननानै दं। बिथां आलफ्रेडनि ट्रेभेलिं आलफ्रेड बेखौ फल' खालाम। ओमफ्राय नोंथांमोना नायाखैबा नाय ओमफ्राय शेयारबो खालामनानै हो। खारन बिथाङा दाखालि जितु लाइफआव फैदों जेबो इनकाम सर्स गैया बिहा अनलि इउटिउब बिजोंनो बियो जाखिनि रेभिनिउ फैयो जाखिनि इउटिउबा हरो बिजोंनो बियो गुबुन स्टेप बाय स्टेप थांबाय थायो। अन्नानै बेखौ नोंथांमोना आंनि जेसेबां साबसक्राइबारफोर दं बेनि चेनेलखौबो नाय आरो शेयार खालाम फल' खालाम गासिखौबो आं बेखिनिखौ खावलायग्रोगोन। थ' जेखियानो जादोला आं दिनैहाय बड'लेण्ड रादाबाव बिथां दिपेन बर'नि खोथाखौ फंनैसो ओरैनो बुंलांनि। दिनै सोरखौबा रायनाय बा सोरखौबा माबा मोनसे होननाय बिदि खोथा गैया। सानफ्रोमबो रायबाय थानो हाया, बुंबाय थानोबो हाया। सानफ्रोमबो जुदि रायबाय थायोबा थाङै थुङै दाया नोंनावनो गोग्लैहैजोबगोन, आंनियावनो गोग्लैहैजोबगोन बेफोरबायदि आरोखि। थ' जेखियानो जादोला बेफोरबो दिनै दिपेन बर'आ बड'लेण्ड रादाबाव आं मोनसे निउसाव लाइभ जेला मैयानि फुङाव 10:11 आं नायदों बिनि लाइभ हगारनायखौ। बिथाङा बुंदों हयथ'बा दाखालि जेम्स बसुमतारी आरो नैबे एनिथिं एमजे बिथांमोननि जाखिनि खोथा सोंनाय बावहाय हयथ'बा बिनि गोसोआव आघात होदों बायदि मोनदों आरोखि आङो। सोरबाया मा सानदों सानाखै बेखौ मिथिरोङा। दिनै दहाय मोनसे खोथाखौ आं मोजां मोनदों बिनि खोथा बुंनायखौ। जेसेबां निउस पर्टेल कयेकटा निउस पर्टेल दङ होनना बुंदों। कयेकटा निउस पर्टेल दङ दिनै बिसोरबो बिराद माबायो होनदों होनना बुङो। इउटिउबारफ्राथ' बय 24 घन्टा थायो होननानै बियो मिथिखागौ। इउटिउबारफोरनि सायावबो एसे दुखु मोननायखौ फोरमायदों आरोखि। थिगैनो दं। दिनै जोंखौबो एसे बुङाब्ला नङाब्ला जोंफोरबो जेसेबां इउटिउबारफोर दं हयथ'बा गाज्रिखौल' सब समाय खोन्थाफ्लांबाय थानोबो हागौ। मालाबा मोजांखौबो खोन्थानो नागारै गाज्रिखौ खोन्थानोबो हागौ। बेफोरबायदि बुंनो आं गाज्रि मोनाखै। साबायखर बिथां दिपेन बर'। बिथाङा बुंदों जेसेबां माहारियारि आफाद जेसेबां दल संगठन फिसा आफाद बेफोरखौ प्रेसार होस्लायस्लाय जायहा गभर्नमेन्ट दं बेफोरखौ प्रेसार होनांगौ होननानै बुंदों। थिगानो बेबो मोजां मोनदों आं दिनैहाय। दिनै गभर्नमेन्टखौ आंनि चेनेलाव नोंथाङा नाय। गभर्नमेन्टखौ आं मा बुंदों मा बुङाखै लोगोसे आबसुखौबो आं रायनाय दं बावहाय। नोंथाङा जुदि नायदोंब्ला दुखु मोननो नाङा आंनि बुंनायखौ। आं माखासे खोथायावसो सिदा होनदों आं आरो कयेकटा कुइसनबो खालामनाय दङ हायोबा रिप्लाइखौ हो बे आरोखि। डाइरेक्ट बुं आङा थांखिब्लाबो अफ्रि दैमारि चेनेलाव बेफोरबायदि कुइसन खालामदों बिनि फिननायखौ आं होगोन। मिडियायाव दांनानै हो आं अब्लाना साबसिन मोनगोन बे आरोखि। जेखियानो जादोला बिथाङा बुंदों पलिटिकेल हान्जाफोरखौ प्रेसार होनांगौ होननानै। नंगौ थिगैनो दं। पलिटिक्सखौ आं दिनै पलिटिक्सनि सायावनो बुंगोन आं खोथाखौ। नोंथांमोना साननो नाङा जे अफ्रिया बिपिएफ दा सानजे इउपिपिएल दा सान नोंसोरो बिजेपि एन्टि बिजेपि एन्टि इउपिपिएल आं सिदाखा आं बेखिनि खोथाखौ आं दिनै रोखा फोरमायगोन आं। मानो होननानै बुङोब्ला दिनै प्रमद बर'आ जों बर' हारिखौ मा खालामदों माबे अलखदाव खालामदों। जेब्ला इलेक्सन जायो अब्लानि समाव बिपिएफखौ बिथाङा मानो जों बर' सरकार दानोसै मानो बे खोथाखौ बुंनो हायाखैमोन। दाखालि दिल्लीयाव जेब्ला लोगो मोनलायहैयो बिसोरो माबा मोनसे बिबो माबा मोनसे खामानियाव थांलायदों। जेखियानो जादोंला बिसोर मा खामानियाव थांदों थाङा लिडारजों लिडार गावसोर जाने गावसोर मिथिगौ। खिन्थु बावहाय जिबौजों जिबौ लोगो मोनहैलायदों। बावहाय बुंदों प्रमदआ उन्दै जानानै आंनि बुंनाय राव नङा बियो। बिथां बिक्रम दैमारि कन्ट्रेक्टर एस'सिएसननि बिथाङा प्रेसिडेन्ट ना मा बिथाङा बुंनाय राव डिटेल्सखौ बिनो होखाजोबदों।
आर'नाइ रादाब SM निउसनि रादाबावबो नाय नोंथांमोना चेनेलाव नाय आरोखि SM चेनेलावहाय अब्लानो मोनजोबगोन। बावहाय बिथाङा बुंदों दिल्ली बायदियावहाय दिनै प्रमदआ बुंहैदों आदा जोङो सरकारखौ मोननैजों ज' दानानै बर'जों बर' दालायनांसिगोन सालायनांसिगोन। बावहाय बिथां एक्स चिफआ बुंदों दासो सिमां नुदों बे खोथाखौ बुंदों जाहैबाय। आंनि राव नङा बियो, हयथ'बा बिथाङा गुबुन एंगेलाव बुंदोंबो जानो हागौ। प्रमद बर'आ दिनै मा होनदों जोंहा बेफोरबायदि लोगो हमलायाखै बा सावरायलायाखै। होमबाथाय एक नाम्बार थगायग्राया बिबो बेफोरखौ माने बुंना होनो हायाखै। बिक्रमआ मोनथिनायनि सिगां आं बिखौ बिसोर सानैजों लोगो मोनलायदों होननानै आं मालाबानो मोनथिदों, खिन्थु आं इउटुबाव लाबोआखै, आं बुङाखै, आं खोनाखादों बिखौ दिल्लीयाव बिसोर सानैजों लोगो मोनलायदों होननानै। हाग्रामायाबो मानोबा थाखाय थांदों, ओमफ्राय बावहाय मोनसे हटेलावनो ग्रोब लोगो मोनलायदों होननानै बुंदों। बावहाय बिसोरो प्रमद बर'आ थांनानै आदाजों सरकारखौ मोनसेजों ज' सालायलायनांसिगोन बर'जों बर' होननानै बुंदों। हाग्रामाया बावहाय फिन होफिनदों जाहैबाय दासो सिमां नुदों बेखिनि खोथाखौ बुंदों आरोखि। बे आंनि राव नङा, सासे बिथाङाबो बेफोरबायदिनिनो मानसिखा। आं मुंखौ मख'नो गोसो गैया, बुंनो गोसो गैया, आं बुंगोन सम लानानै। बिथाङा गोबां मानसिखौ हेल्प खालामो, सहाय खालामो, नायो, सासेखौल' नङा दै, माइगाब जुजाय खालामा। बे मानसिया बयखौबो सोरबा BPF होन सोरबा UPPL होन गासिखौबो नायो बियो, बिजनेसमेन। आं बिराद सलिड मानसि मोनदों बङाइगाव बायदियाव सलिड बिजनेसमेन होनना बुंबाय बे सासे। आं मुंखौ मख'ला, नामखौ मख'ला, गोबां बिजनेसमेन लोगो मोनदों, खिन्थु बेफोरबायदि मानसि लोगो मोनाखैमोन आरो नुफेराखैमोन। बिनि खुगानिफ्राय मा गयो? बर' हारिनि खोथा ओंखारो, बर' जाथिनि, बर' हारिनि, ट्राइबेल गोष्ठिनि खोथा ओंखारो। आं बेखौ बिराद मोजां मोनदों। बे जिखियानो जाया, फाग्लायानो जा जग्लायानो जा जिखियानो जाया, खिन्थु बिनिफ्राय हारिनि खोथा जि ओंखारो सासे बिजनेसमेननिफ्राय, आं बेखौ मोजां मोनदों आरोखि। तो बेफोरबो जेखियानो जादोला दिनैहाय सरकारा दिनै हिमন্ত বিশ্ব শৰ্মাया মা হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আপুনি কি ইয়াতে ট্ৰাইবেল মানুহ আছে এতিয়া ঘৰ ভাঙি দি আছে, আপোনালোকে কি এইটো অলপো চাব মন যোৱা নাই নেকি? অসমীয়াটো মই ক্লিয়াৰ নহয় দেই, তথাপিও ক'ব মন গৈছে আজি। মানে আমাৰ গুৱাহাটীত যোন জাগাত আজি ঘৰটো ভাঙি দিলে ট্ৰাইবেল গোষ্ঠীবিলাকৰ, ট্ৰাইবেল মানুহবিলাকৰ, মই ট্ৰাইবেল কোৱাৰ লগত আপোনালোকে বেয়া পাব লগা দৰকাৰ নাই, চিধা চিধি কথা এইটো। ইয়াতে গুৱাহাটীত আমাৰ বড়ো জনগোষ্ঠী বা ট্ৰাইবেল জনগোষ্ঠী খিলঞ্জীয়া মানুহবিলাকে থাকিব নোৱাৰে নেকি? এজন মিচিং না কোনোবা এজন মহিলা মানুহ তেখেতে কৈছে গুৱাহাটী টাউনত যিমানখিনি আছিলে এইটো বহুত ট্ৰাইবেলৰ মাটি আছিলে, কিন্তু ট্ৰাইবেলবিলাকৰো ভুল আছে ইয়াতে। যোন জাগাত থাকিব নাপায় তাতে থাকিলে কিন্তু ট্ৰাইবেল মানুহ থাকিলেতো এইটোতো নিশ্চয় ভাঙি দিব। এইটোতো চিধা কথা, চৰকাৰে ভাঙিব। এইটো যোন জাগাত থাকিব দিছে ইয়ালৈকে থাকক, তাৰ বাহিৰলৈকে কিয় যাব লাগে? যাব লগা কি দৰকাৰ আছে? যোন জাগাত ৰাখিছে ইয়াতে থাকক না। ভাঙি দিছে, ইয়াতে মোক দুখ পাইছোঁ মই ট্ৰাইবেলবিলাকৰ। তথাপিও হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক মই আজি ক'বলৈ খুজিছোঁ, আপুনি যদি ট্ৰাইবেলবিলাকৰ ঘৰটো ভাঙি দিছে তাৰ ৰিহেবিলিটেশ্যনটো দিব লাগে সোনকালে, অতি সোনকালে। ইহঁতৰ ল'ৰা ছোৱালী আছে, বাচ্চা কাচ্চা আছে, এই বাচ্চাবিলাকে ক'ত স্কুল আছে, ইহঁতৰ স্কুলটোতো এবচেণ্ট কৰিব নোৱাৰে। ইহঁতে কৈছে আকৌ এইফালে মাটিৰ খাজনাও দি আছে, কাৰেণ্ট গৈছে, কিয় ভাঙি গ'ল, কিয় ভাঙি দিব লগা হৈছে? অসমীয়া জ্বালাই লাংলা, অসমীয়াটো বেছি নোহোৱা হৈছে দেই, এতিয়া बर' भाषाতে কৈ কম। माने दिनैहाय बेवहाय दिनै प्रमद बर'आ बुंनो हानायनि जेबो गोहो गैया नामा? प्रमद बर'आ दिनैहाय जेबो बुंहैला नामा? बिथाङा दिनै खुंथायाव दङ, मानो बुंहैनो हाया? दिनै नोंनि बर' ट्राइबेलफोरनि हाखौ सिफायबाय थानायावहाय, ट्राइबेलफोरनि हायाव थानायाव, न' लुना थानायाव ट्राइबेलफोरनि न'खौ सिफायहैनाय, बेथ' बेसेबां गाज्रि बाथ्रा जादों। दिनै आरो जाय सिफाय जानाय बिथांमोननि सायावबो आं बुंनांगौ दङ। बे फारसेजोंबो नायनाया मोजां जोंनि बर' रायजो राजाफ्राबो। बे हायाव जे गभर्नमेन्टनि हा बेखौ जों दखल खालामहैबाय थानायाबो बे मोजां जायाखै होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला दिनै जि जायगायाव बिथांमोनखौ दोनदों, बिथांमोननो खाजना लाबाय थादों, बेफोरखौ सिफायनाया दुखुनांथाव। खिन्थु ओरैहाय नांगौनि बाराखौ जुदि सिफायनाया बे एसे गोरोन्थिया जादों होननानै आंबो बेखौ सानो। नोंथांमोना मा सानो साना बे नोंसोरनि खोथा। आरो बावहाय आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा क्षमा खालाम,
आरो गाज्रि जादोंबा गाज्रि जादों, नोंनि बेखिनि सोदोब बुंनाया मोजां जायाखै, कमेन्ट खालामहर, सिदा सिदि पइन्ट खालामहरखा, अब्लासो जोंबो बेखौ सुद्रायना लानो हागोन। नङाब्ला जों सोरखौबा सासे गाज्रिखौ गाज्रि नुबाय थागोन, बेफोरबायदि आरोखि। ओंखायनो नोंथांमोना कमेन्ट खालामहर। दिनैहाय हिमन्त बिश्व शर्माजों प्रमद बर'आ थांनो हायैनि, रायलायनो हायैनि मा गिदिर बाथ्रा दं? बिथाङा थांना रिहेबिलिटेसननि खोथाखौ बुंनाया मोजां, आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। दिनै जयन्त बसुमतारी बिथाङाबोथ' गुवाहाटियाव डाइरेक्ट आसामनिनो लिडार, बिबो MLA बाव बिथाङा थांनानै मानो बुंहैनो हाया? नोंथाङा दिनै मोनसे दालां बानायबाय नोंनि एरियायाव, मोजां मोनदों आं, साबायखर होदों। बेफोरबायदिनि फारसे नोंथांमोनाबो गोसो होनाया मोजां। दिनैहाय सोरबा BPFआनो होन, सोरबा UPPLआनो होन, जेसेबां पलिटिसियान हान्जा, नोंथांमोना बै बे दुखुथिया, बै बे जायफ्रा बिखा बुयै बुयै गाबनाय, बेफोरनि खाथियाव एसेब्लाबो जायहा खुंथायाव दङ बिथांमोना जेबो हैनो हायाब्लाबो दसे सम नुजाहैनाया मोजां होननानै आं सानो। दिनैसिम थांदोंना थाङाखै बे बिसोरनि खोथा, बे आरोखि। ओरैहाय मेइना बुंथारनांगौआ दिनै प्रमद बर'आनो रासिन दायित्व दङ होननानै आं सानो। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, आरो जाखिनि खोथा बुंनाय बावहाय माबा मोनसे जुदि गोरोन्थि जादोंब्ला सिदानो पइन्ट खालामनानै बुंहर, आरो मेसेज कमेन्ट लिरनानै हरनाया मोजां। नोंथांनि बेखिनि खोथा बुंनाया मोजां जायाखै, सिदा बुंहर, अब्लाना आं बेखिनिखौ सुद्रायना लानो हागोन। दिनैहाय आं बारा गोरा खोथा बुंला, सब समाय गोरा बुंबाय थायोला मानसिया सब समय गोरायावल' थांनो नागिरो। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।